दानि जुगनि सिख्लाफोरा गोनां सेंग्राखौल' नागिरसै थाखा गोनां बाइक गोनांफोरखौल' खायदा लायै पमरायसै दानि जुगनि सिख्लाफोरा गोनां सेंग्राखौल' नागिरसै माथो बुंबावनोब्रा लाइफखौ हारसिं जायाबा जालालै लाइफआ बिदिनोखि जायोलै मा जाबावगोन माथो सासेबो मोनलाब्रा सौग्रुला दिल दीवाना दिल सजना के माने ना ए पगला है समझान से समझे ना Tinggal, apa dia nih? Lama dosa makan nih, selama ini mana nih? Jauh ini, jangan mereka nih, lama dosa makan nih ada nih, हाबाब मा गरमलै एसेयावनो एसे आंलाय मेथाइसो खनदों दा आंलाय नोंखौ मा बुंदों मा गरम nih kita punya, आंजों खालि बालाय गैया दानो नोंखौ आङो रागा जोंबाय हाब हांमा नों आंखौ रागा जोंथारबाय हामाब्रा बेबायदि लामा दथायाव रागा जोंनो आंबो सेंग्राना आंहा मेथाइसो खनदोंमोन नोंहा बेयावनो मोनफैग्लांबाय दे जेबो नङा हाब दा बेसेबां रागा जोंबालाय मा जानांगौ दे भाई मा खबर अबाव थांनो आयु सिंफ्रा अबावगासिनो नै लामा दथायाव अबाव थांनो मा खबर लायबावसिनो बेना खबरसो सोंदोंब्रा आंबो मा खबर होननानै बेखायनो नोंहा आरो माबा उल्थां फाल्थां सानलायबाय मा उल्थां फाल्थां साननाय खोथा होनदोंहाय मा उल्थां फाल्थां साननाय खोथा बुंदों नोङो लामा सिख्ला नुनो मोना जंखायनाय सोंखानाय रब्रा दसे आं माबा सोंनो नागिरदोंमोन नोंनाव मा सोंनांगौ नोंहालाय मा सोंनांगौ दङ नोंजों आंहा रायदावनो सम गैया बेहाय आंहा थांथारनांगौ एक मिनिटल' समबो नेनो हाया नामाब्रा दसेखौनो माबा सोंनो नागिरदोंमोन आङो नों मा सोंदों आं मिथिखाबाय नोंसोर बायदिया मा लुबैयो बेखौबो आं मिथिखाबाय ओंखायनो नोंजों आंहा बेहाय रायदावनो सम गैला थादो बाय बाप मा गारा जिनिसलै मा एथ' गरमलै बिदि जागोनलै जिउआ मा खाफाल जाखोब्रा आंनालाय हाब जानाय नङालै बिजों एकदम बे लावथि आलिनि खोथाफ्राखौसो मोजां मोनथारो आं बे साला गावहाबा साबा लागोन जोंफोरनो खायदाखौनो होनो हाया बियो हाब थालिरसो गायजागोन नामाब्रा बिदिबालाय समायना सिख्लाफोर नों बबाव थांनो गोसो आंना सेंग्रायाबो बादावखाङो नोंखौ नुना आंनि गोसोआबोलाहाय फाग्ला जायो सेंग्राया आंखौ नुनानै बुंथारबाय बे आं समायनाखा नालाय बिदिनो सेंग्राफ्रा आंखौ नुबाथाय लामा दथायाव जंखायखायो माथो बुंनो समायना जाबाथाय बिदिनो जाखायो हाब समायनाथारलै सिख्लाया हाब बेहाबा बयफ्रेन्ड दंना गैया है समायनाफ्रा थाखायोबोलै गद गैया बिसोरजों र' अब्लाबो खाथियाव फैबा रायदावनोसै आं आयु जों नायगासिनोसै आंखौ मा खालामबावगोनथाय दा आङो हाय जारौ बबाव थांनो नोंलाय बबे गामिनि जारौआ कलेजाव थांगोन नामा आङो बिउटि पार्लारावसो थांनो नागिरदों मा मुं नोंना जारौ आंनि मुङा देलाय बेखायनो देलाय ओमफ्राय जारौना गामिया मामोनलाय बबेनिमोनलाय आंना गामिया नाराबारि क'क्राझार नाराबारिनि आंना ए नाराबारिनिसो हामथारबायलै आंनाबो खाथियावनो गामिया दे ओमफ्राय मोजांबा मोजां आदा ओमफ्राय आदायालाय अबाव थांनो नागिरदों बेहाय हारसिं गारि नेदों नामा गारि नेयाखै नेनाया बिदिनो आङो हारसिं माने थानो गोसो जायो आरोना गार्लफ्रेन्डबो गैया नालाय सिंगोल नालाय ओंखायनो हारसिं माथो खालामनो बिदिनो आङो एसे दंथ'फैयो जिरायनानै हारसिंखाय आदायालाय सिंगोलमार नामा थगायाखैथ' ओहो मानो थगायलायनो सिंगोल नालाय सिंगोलब्रा मोनाखै नालाय मोनाखै बेखौलाय मानो थगायलायनो नङाना गैखाया आंना नोंहा गोबां सेंग्राफ्रानो सिंगोल होनफ्लानानै समायना सिख्लाफोर नुबाथाय माने जंखायो ना आरो 2 3 लानोसै बिदिनो ओहो बिदि नङा सयथिबो सासे गैखाथारा आंहा सासेबो गैयिखायनोथ' बेहाय दंफैयो आं हारसिंनो खन्थाइसो आवरायगासिनोमोन आं हारसिंनो माथो खालामनो
दे बिदिबालाय आंहा सम जाबाय पार्लाराव थांनोसै नङाबा दा गोबाव जालायगोन बाय आदा उनाव लोगो मोनफिनगोन दे दे बिदिबा जारौ उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय सिख्लाया उनाव लोगो मोनफिनगौ होनलाय थांदोंलै मोजांलै बिदिसो रायदावनांगौब्रा बे हांमाया माबायदि गरम आयु बिदि गरमजों जायोलै